खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। मोनसे दुखुनांथाव खौरां प्राणेश्वर ब्रह्मनि फाहामथायनि थाखाय खेन्दानि गोनांथि जादों। पिकनिकनिफ्राय फैफिननायाव जाब्रबथाय जानानै सासे सिख्लाया जाथायसालियावनो जिउ गोमादों। भारतआव स्टार्टआपआ 16 लाखनिबो बांसिन साख्रि सोरजिबाय। बङाइगावआव गंथाम न'आ खामनानै सेवहांगार। मोननै गुबुन गुबुन अपारेशनाव साबा ड्राग्स फालांगिरिजों लोगोसे 136 ग्राम हेरेन जब्द खालामदों। सानै भारतारि दालालिजों लोगोसेनो साथाम बांलादेशी नोगोरारिखौ खादों BSFआ। MP फणिभूषण चौधुरीनि सावस्रिया हरखाब गाज्रि जादों। बाक्सा जिल्ला आनजाइसा रोंगौथि सायख' आनजाद खुंफुं आफादा रोंगौथिनि फिथाइखौ फोसावबाय। आसाम मिजोराम सिमा साखाथियाव थाव टेंकार गारियाव हरखाबै अर जोंखांदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। प्राणेश्वर ब्रह्मआ बरपेटा रड टाउनाव न' भारा लानानै हारसिङै थायोमोन। थांनाय 19 डिसेम्बरनिफ्रायनो गावनि रुम सिङाव बन्द जानानै दंमोन। नाथाय प्राणेश्वर ब्रह्मखौ 22 डिसेम्बर खालि फुंनि 10 रिंगासो समावनो पुलिसनि हेफाजाबजों गावनि रुमाव नायबिजिरनानै रुमावनो ब्रेन स्ट्रक जानानै गोग्लैनानै थानाय थासारियाव मोनो। बेनि उनावनो लोगो पुलिसनि हेफाजाबजोंनो बरपेटानि बकरुद्दिन आली आहमेद मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव लांनाय जादोंमोनब्लाबो मोजां फाहामथायनि गोनांथि जानायलाय गुवाहाटीनि नारायणा सुपार स्पेशियलिटी हस्पिटालाव लांनाय जायो। प्राणेश्वर ब्रह्मनि मोजां फाहामथायनि थाखाय गोबां रांनि गोनांथि जानानै फैदों। बेनिखायनो बिनि फाहामथाय लानायाव रांनि जेंना नुजाथिदों। बेनिखायनो प्राणेश्वर ब्रह्मखौ मोजां फाहामथाय होनो थाखाय गोबां रांनि गोनांथि जानानै फैनायलाय बिटिआर सरकार लोगोसे गासै रायजो राजानिफ्राय मदद मोनगोन होननानै हास्थायदों। मख'नो गोनांदि प्राणेश्वर ब्रह्मनि जोनोम जायगाया मैनामाथा अक्सिगुरियावमोन आरो आथिखालाव बिथांनि न'आ बरपेटा जिल्लानि सापाकामार गामियाव आरो बिथाङा बरपेटा रड टाउनाव न' भारा लानानै थायोमोन। प्राणेश्वर ब्रह्मआ गबर्धना गोजौ फरायसालिनि लोगो फोरोंगिरिजों लोगोसे बर' रेबग्रा जथुमजों बोसोरफ्रामबो दिहुनजानाय लाइथुननि गाहाय सुजुगिरि, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफादफोरावबो बिबान लानानै गोबाव सम खामानि मावबोदोंमोन आरो लोगोसे बिथाङा खन्थाइ रायथाइ लिरगिरि समाज सिबियारि लोगोसे दासिमाव गबर्धना गुदि बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि बिबान लानानै खामानि मावगासिनो दङमोन। फाहामथायनि थाखाय रायजो राजानिफ्राय जा हायो अनसुंथाइ हरनो खावलायदों। बेनिखायनो महेन्द्र सोरगियारिनि एकाउन्ट नाम्बार 310459617667 IFC कड SBIN 00188805। गोदान बोसोराव पिकनिक जानायनि मुङाव जौ लोंनानै गारि सालायनायखौ होबथानो थाखाय रायजो सरकारा गोख्रों राहा लाबोगासिनो। नाथाय सरासनस्रा सुबुंफोरासो सरकारनि बे गाइडलाइन आरो नेमखान्थिफोरखौ फालियाखै। जाउनाव पुलिस आरो खुंथाया गोख्रों होबथानायनि उनावबो जौ लोंनानै गारि सालायनायनि जुनै जरहाटआव सासे लाइमोन सिख्लाया जाथायसालियावनो जिउ गोमादों। रिपर्ट बायदिब्ला बुधबारखालि मोनाबिलियाव जरहाटनि मोनसे पिकनिक स्पटनिफ्राय गिदिंबोफिननाय समावनो रफिकुल हुसेन मुंनि लाइमोना कन्ट्रल गोमानानै स्कुटिजों गोग्लैयो। बे जाब्रबथायाव स्कुटिनि उनाव गाखोनानै फैनाय परिस्मिता बरा मुंनि सिख्लाया जाथायसालियावनो जिउ गोमायो। रफिकुल हुसेन मुंनि लाइमोना जौ लोंनानै स्कुटि सालायबोदोंमोन। बबेखानि बे जाब्रबथायनि उनाव पुलिसआ स्कुटिखौ जब्द खालामबाय आरो रफिकुलखौ एरेस्ट खालामनानै आयेनारि राहा लादों होननानै सुलुङाव फोरमायदों। स्टार्टआप कम्पानिफोरा भारतआव 16 लाखनि बांसिन साख्रि सोरजिबाय। मिरु सरकारा फोसावनाय बायदिब्ला हादरनाङै स्टार्टआप कम्पानिफोरा 16 लाखनिख्रुइबो बांसिन साख्रि सोरजिबाय आरो बेयो मोनसे मख'जाथाव थिसनथाइ सोरजिनायाव बिफाव लादों आरो दिन्थिफुंदों। मख'नो गोनांदि दारिमिन आरो इसिङारि फालांगि जौगाहोनाय बिफाना दासिम हादरनाङै 1.57 लाख स्टार्टआपफोरखौ गनायथि होदों। मिरुनि बादिब्ला खम बेसेनावनो इन्टारनेटनि खाबु मोननायजों लोगोसे लाइमोन आरो गोख्रों खामानि मावग्राफोरा फिनटेक, एडटेक, हेल्थटेक, इ-कमार्सखौ लानानै गुबुन गुबुन सेक्टरफोराव
स्टार्टआपनि जौगाखांनायखौ थुलुंगा होदों। भारतआ बुहुमनि सिगां सारिनि स्टार्टआप इक'सिस्टेम जानाय लामायाव थांगासिनो आरो भारतनि सुबुं सानखो, रांखान्थि थासारि आरो आयेन खान्थियानो बेनि जाहोन। रिपर्ट बायदिब्ला भारतआ बुहुमनि गेजेरावनो थामथि देरसिन स्टार्टआप हाब महरै जायगा आवग्रिनो हादों। 100निबो बांसिन इउनिकर्नफोरजों भारतारि स्टार्टआपआ इक'सिस्टेम आरो फालांगियारि इयुनखौ महर होगासिनो। क्रिसमासनि हराव बङाइगावआव गिख्रंथाव अर खामदों। बे अर खामनाय जाथायाव गंथाम न'आ खामनानै सेवहांगार जादों। बेजों लोगोसेनो 30 लाखनिबो बांसिन बेसेननि एस्टिमेट खालामनाय प्रपार्टि आरो धोन सम्पथिफ्रा खहा जादों। बङाइगाव जिल्लानि बालारपेट टिनियानि बाजारनि साखाथियाव बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला खामनानै सेवहांगार जानाय गंथाम न'आ सामेद आली, सुलेमान आली आरो रफिकुल इस्लामनिमोन। बबेखानि बे जाथायनि उनाव नखरनि सुबुंफ्रा गोब्राब जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया इलेक्ट्रिकेल सर्ट सार्किटनि जुनै जादों आरो बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो। फेग्रा मुवा फालांगि खालामनायनि बेरेखायै मोनसे गेदेर जाफुंसारनाय, जेराव बुधबारखालि आसाम पुलिसआ सा 5 ड्राग्स फालांगि आरो 136 ग्राम हेर'इन जब्द खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। गिबियाव दिसपुरनि एसिपि एसिएस तपन कलिताजों दैदेनजानाय सानजा गुवाहाटि जिल्ला पुलिसनि मोनसे हानजाया सोर संदाननायनि गेजेरजों जिएस रडनि भेटेनारि केम्पासआव अपारेशनखौ खालामनाय जादोंमोन, जेराव गंसे AS01 RC 9841 ट्राक गारिखौ फुंनि 10:30 रिंगासोआव लाखिना सिग्रोमो। बेजों लोगोसेनो बिहारनि राजकुमार ठाकुर 25 बोसोर आरो सनजित कामत 21 बोसोर बे सानै सुबुंखौ खानानै पुलिसनि कास्टडियाव लांनाय जायो। बबेखानि सिग्रोमनायाव गारिनिफ्राय नोगोद 5,000 रां आरो 110.81 ग्राम हेर'इनखौ जब्द खालामनो हायो आरो बे जाथायजों थोंजोङै सोमोन्दो गोनां सिलचर लगनाथपुरनि थागिबि सजु रहमान लस्कर आरो आमिरुल इस्लामखौबो पुलिसनि कास्टडियाव लाङो। बेराफारसेथिं आसामनि स्पेशेल टास्क फर्सआ गुबुन मोनसे गोख्रों अपारेशन खालामनायनि गेजेरजों पानबाजार पुलिस थानानि सिङाव थानाय 2 नं रेलवे गेटआव सासे ड्राग्स फालांगिरिखौ खानो हायो। दायनिगिरिनि सिनायथिखौ कार्बि आंलं बकाजानि थागिबि सुरेश प्रसाद 21 बोसोरनि होननानै सिनायथिनाय जादों। बिनिफ्राय गासै 25.5 ग्राम हेर'इन, गं 19 बथलजों लोगोसे नोगोद 190 रां जब्द खालामनो मोनो। दायनिगिरिनि गारिखौ पुलिसआ जब्द खालामनायजों लोगोसेनो बे जाथायनि सायाव दासान्दि गोख्रोङै नायबिजिरनायाबो सोलिगासिनो दङ। मोनसे गोख्रों अपारेशन खालामनायनि गेजेरजों 04 बेटेलियन BSFआ थांनाय 23 दिसेम्बर खालि मेघालयआव सानै भारतारि दालालिजों लोगोसे 3 बांलादेशी नोगोरारिखौ खानो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला सानजा खासी हिल्सनि हादर गेजेरनाङारि सिमायाव आयेननि बेरेखायै दालालि खामानि मावदोंमोन। जाहोनाव 3 बांलादेशी नोगोरारिफोरखौ बांलादेश फारसे बारलांनो नाजानाय समावनो BSFआ होबथानो हायो। गोख्रोङै सोंलु खालामनायनि उनाव बिसोरो गावसोरखौनो सोनाब बेंगलनि सिलिगुरियाव थायोमोन आरो बांलादेश हादराव गिदिंलांफिननो थाखाय भारतारि सुबुंफोरनि हेफाजाब लानाय जादोंमोन होननानै फोरमायदों। रैखाथि हान्जाया खानाय गासैबो सुबुंफोरखौ आयेननि गेजेरजों बिजिरनो आरो मेडिकेल टेस्ट खालामनो पिनुजला पुलिस थानायाव गथायनानै हरनाय जायो। बेनि अनगायैबो रैखाथि हान्जाया आयेननि बेरेखायै सिमा बारनो नाजानायनि बेरेखायै गोख्रोङै नोजोर होगासिनो थानायखौबो मिथिनो हादों। बुधबारखालि हराव बरपेटानि MP बनिभूषण चौधुरीनि देहाया हरखाबै गाज्रि जादों। जाउनाव बनिभूषण चौधुरीखौ गिबियाव हरनि समावनो बङाइगावनि गंसे देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन, नाथाय बिनि देहायारि हालोदखौ नोजोर होनानै बङाइगावनिफ्राय गुवाहाटीआव दैथायहरनाय जायो। डक्टरा फोरमायथिनाय बादिब्ला बरपेटानि MP बनिभूषण चौधुरीहा हां लानायनि जेंनायाव सैनांदों, नाथाय बे समाव बनिभूषण चौधुरीनि देहाखौ लानानै जेबो जिंगासिनांगौ गैया। बे समाव बिथांखौ गुवाहाटीनि हेल्थ सिटी हस्पिटालाव ट्रिटमेन्ट खालामगासिनो थानायबो जादों। बबेखानि हरनि समावनो मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया देहा फाहामसालियाव थांनानै MP बनिभूषण चौधुरीनि सावस्रिनि बागै खौरां लाहैयो होननानैबो सुलुङाव फोरमायदों। बाक्सा जिल्ला आनजाइसा रोंगौथि सायख' आनजाद खुंफुं आफादा दिनै थाखो 7 आरो 8 थाखोनि आनजाइसा रोंगौथि सायख' आनजादनि फिथाइखौ फोसावबाय।
थांनाय 15 डिसेम्बराव खुंफुंनाय बाक्सा जिल्ला आनजायसा रोंगौथि सायख' आनजादनि फिथाइखौ मुसलपुराव थानाय मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारी मावख'निफ्राय मासिगिरि कुमकुम बसुमतारीजों लोगोसे बाक्सा जिल्ला एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि नीतु कुमार ब्रह्ममोना फोसावनानै होयो। मख'जाथावदि बे आनजायसा रोंगौथि सायख' आनजादाव 7 थाखोआव गासै सा 1348 जन आरो 8 थाखोआव सा 1176 जन फरायसाफोरा आनजादाव बाहागो लादोंमोन। बेनिनो आनजायसा रोंगौथि सायख' आनजाद खुंफुं आफादा टिकिनियाव जायगा आवग्रिनो हानाय 7 फरायसाफोरखौ सायख'यो। टिकिनियाव जायगा आवग्रिनो हानाय 7 थाखोनि फरायसाफोरा फारियै सेथियाव बिबुंसार गयारि 86 जौखोन्दो सालबारि एस.ए. स्कुल, नैथियाव अलंबार दैमारि 80 जौखोन्दो हाथरखि फरायसालि, थामथियाव जौतिस बसुमतारी 78 जौखोन्दो बिरगोस्रि गार्लस एम.इ. स्कुल, ब्रैथियाव कृतिमा गयारि 76 जौखोन्दो सिजौ एकाडेमि आरो बाथियाव सानसोमै बसुमतारी 74 जौखोन्दो हाथरखि फरायसालि सालबारि। थाखो 8नि टिकिनियाव जायगा आवग्रिनो हानाय 7 फरायसाफोरा फारियै सेथियाव क्रिस्टि लाहारि 84 जौखोन्दो हाथरखि फरायसालि सालबारि, नैथियाव दितिमुनि रामसियारि 78 जौखोन्दो बाथौ आश्रम गोजौ फरायसालि मेदाखात, थामथियाव हरजित बसुमतारी 77 जौखोन्दो हाथरखि फरायसालि सालबारिनिफ्राय, ब्रैथियाव तुलसी उजिर 76 जौखोन्दो बिरगोस्रि गार्लस एम.इ. स्कुल आरो बाथियाव बिशाल बसुमतारी 74 जौखोन्दो हाथरखि फरायसालि सालबारि रुफुहि दखरा। मख'नो गोनांदि जायफोर फरायसाफोरा 5थि मासि जायगा लानानै उथ्रिसार जानो हाबाय बिथांमोनखौ फैगौ जानुवारि दाननि 2 जानुवारि खालारनिफ्राय 5 जानुवारि खालारसिम जानो गोनां 20थि बाक्सा जिल्ला एबसुनि जथुम्मायाव बरायनायजों लोगोसेनो मान बावनाय जागोन होननानै बाक्सा जिल्ला एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि नीतु कुमार ब्रह्मआ खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावदों। क्रिसमासनि मोनानि समाव आसाम मिजोराम सिमा साखाथियाव थानाय मिजोराम भाइरेंटे पुलिस चेकपस्टआव मोनसे गिख्रंथाव जाथाय, जेराव थावजों आबुं जानाय गंसे टेंकार ट्राक गारिया मिजोराम फारसे थांबाय थानाय समाव राजालामायाव खारबाय थानाय समावनो हरखाबै अर जोंब्लावखांदों। जाहोनाव चेकपस्टनि मोखाङावनो हरखाबै बेफ्रुखांना मोनसे गिदिर अर जोंब्लावखांदोंमोन होननानै सुलुंनिफ्राय मिथिहोदों। अर जोंब्लावनायनि जाहोनाव ओनसोलाव माखासे समहालागै फोरसा-फोरसि जादोंमोन आरो गोबाव सम जायगायाव ट्राफिक जाम जानो गोनांबो जायो। काछार जिल्लानि धलाइनिफ्राय अर खोमोरग्रा हानजाया गोख्रैयै जाथायसालियाव नुजाथिफैनानै अरखौ हुखुमोरफैयो आरो बे गिख्रंथाव जाथाया गारिनि मेकानिकेल जेंनानि जाहोनावनो जानो हागौ होननानैबो सन्देह खालामनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।